ओरैनोथ' इन्दि हिसाबै बहुत मोजांखा बेखौ रायलायनांगौ खोथा गैया बाखि पार्टिफ्राथ' नोङो सिंगेल रावबो बिसोरजों लोगो गैफाया दा जोंना एजिपि बिजेपि पिपल हिसाबै आं गुबुनखौ थाङा बनरगाव हिसाबै बहुत मोजां खोबै मोजां दिनैबो बयबो फैजोबदों एजिपि बिजेपिनि भट कमिटिनि दैदेनगिरिफोर सक्ति केन्द्र प्राइमारि लेभेल दैदेनगिरिफ्रा दिनैबो फैजोबदों दानि बनरगाव हिसाबै आंनि मोनदांनायाव 75% भटखौ जों मोनगोन बे एकदम 100% सियरबाव खुनु आरो गोनो गोथो गैया 75%खौ मोनथारगोन इउपिपिएल आरो बिजेपि आरो एजिपि मिलायनानै 75% भटखौ जयन्त बसुमतारिया बाव मोननानै देरहासार जागोन बे एकदम खाथां बेखौनो मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङाबो बाहागो लाफैदों मोजां जादों बिथाङा खोनानानै फैदों बिथाङा बुंदों जेरैब्लाबो एनडिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिखौ देरहासार खालामनांगौ देरहानाय मानि जाहा मदि सारखौ देरहासार खालामनाय बे हिसाबै बिथाङा दिनैहाय जोंनि भटनि कर्मि बिथांमोनखौ बुजायलांदों गासिखौबो बुजायलांबाय सक्ति केन्द्र मण्डलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना जाहाथे गोसो होनानै बयबो खामानिखौ मावलायो जाहाथे भटखौ जाहाथे 80% मोननानै देरहासार जायो बे बनरगाव मा होनोमोनलाय क'क्राझार लकसभा 1 नम्बराव बेखौ खावलायलांदों जाहाथे बेबादिनो जोंनि वार्कारफ्रा दिनै रात्रि खामानिखौ मावगासिनो दं दिनैसिमबो थाथ'नाय गैया भटार राजाखौबो खावलायगोन आङो जिहेथु जेरखम आसनि लागासिनो दं दा जेनेबा जेसेबांनाखि आसनि मोजां बे सेन्ट्रेल सरकाराबो लागासिनो दं आरो दिनैहाय जोंना मानव गेदेर सिएम सार आसामनि बिथाङाबो इलेक्सन समाव जानाखि खोथा होदोंमोन 1 लाख साख्रि होगोन होननानै बिथाङा बेखौ पुरन खालामजोब्बाय आरो बिथाङा इलेक्सन जोबनायनि उनावनो जुलाइ आगष्टनि भितरावनो आरो 50,000 होबावगोन दा 50,000 साख्रि होबावगोन आरो दिनैहाय माबायाबो जोंना मानव गेदेर प्रमद ब्रह्म बिथाङाबो दिनैहाय बिटिआरनि दारै दिनै गोबां आसनि लादों 27,000 स्टुडेन्टफोरनो बियो 5,000 खरि होखांबाय 27,000 मा होनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 थाखा होखांबाय अलरेडि आरो लोमजानाय साजानायफोरनि थाखाय 5,000 खरि 27,000 अलरेडि होखांबाय बे गोबां आरो पिएमवाइ न' बिनि दिनाव 2 लाख जाबाय बेफोरबादिखौ नायनानै आं रायजो राजाखौ खावलायो थारमाने जाहाथे बयबो दले फैनानै जाहाथे सरकारजों थानानैनो जों सरकारनि सुबिदा सुजुग सुबिदाखौ लानो रोङाबा जों जाम्बा जागोन ओंखायनो जोङो सरकारनि सुबिदाखौ लानांगौ बेनिफ्राय ट्रेक्टर सुबिदायाव बयखौबो आङो भट होनो थाखाय खावलायनाय जाबाय किसुमान जइनिं खालामदों गासिबो बिपिएफनि सापर्टारजोंमोन बिथांमोना आथियाबारि जाम्फैगुरि होननाय गामिनि बिथांमोना आंखौ लेंहरनायलाय आं दिनै थांनानै सावथाल एसे ओमफ्राय बर' एसे 40 जन गासै बिसोरखौ जोङो गामि सुद्दायैनो दिनैहाय आं जइनिं खालामनाय जादों आरोखि बेनो गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफि एसएपि पेनेल नेम प्लेटार्स रेट्र' रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं एमडिएफ जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइएम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन